Good morning friends, बयखौबो खुलुमबाय आंनि YouTube चेनेलाव। दायो जोङो अदालगुरियाव थांनो नागिरदों। नोंथांमोनाबो जोंजों लोगोसे थफाबाय थादो, बिदिबा नायलांबाय थादो। सानानो जालायलांसिगोन माथो। मोननाय नंला फैदों। मा होनो? लबर दंफांसो फिसालाया उनबावसो बिबिखौ नेबाय दं, दा फैला। फैदो बिजासिगोन फैदो। मा जादों नोङो? ओमफ्राय नों बहा थांदो? बहा थांदो बाबु? बाबु बहा थांदो? आयं लानाव? मानो? हो? ओरैनो खोन्थानांगौ रा। दे खुलुमबाय होननाय। होना जाया जों जाया ओंखामखौ जाया। फुरियानो जाखालामोन। नाय इयाव स्टेज खानायाव हायाव नङा, हायाव बायो। गारियाव फैना फैखोबा अट' थांगोन टेम्पुदो? बास 5:30 फैयाखै? पतंजलि मा लोंदो आबु? मा लोंदो? दखानफोरानो खुलिथ'वाखै गंसेबो। दे खबानिफोर मोनबाय बास गाखोलायबाय। Bibar dong malah sepa-sepa. Tolong nama saya oleh Bris pas salah. Harba boy. गाड़ी संख्या 1589 Hariwa Alipurduar next express via Rahavara North Nagpur is on platform number 3 Oluguri, Mongolia. गाड़ी video. Lekat ya, babu. Karya gua kena kursa sebenarnya babu. Nah,
ग्रोब बादो रोसि गोजा ओंखाम जायाखै नालाय दै गोजा होबाबो आरो ओंखाम जायाखै नालाय बास गारि गाखोनो हाया आं माबायाव मोनफैगासिनो गारि गाखोबाथाय माबाबोथ' गिदो नोङो गिदो मोजां आखार गोलैलांगोन गिदो टिकेट दानो थांनायानो बहा थांना थायो देनजारसो फैखादो जों इयाव थांफैखादोंथ' सोंफैदो इसोरो बनिफ्राय फैदों नोंसोरो गोलैलांसै मबाइलाव मटर खायमाखौ लाखिनाया बादामखौ मटर खायमाखौदो बादामखौदो गोरजाखौसो लाखिबाय आंगुरखौसो होदो बादाम मैथा मुरि टाइम बाय बादाम टंला मोनबाय 통계ው लोंनाया नोङो 통계ው लागानो थांगार आलु बाले